हाय दायो जोङो फैदों माबा फुलबारियाव फैदों बेवहाय नोंसोर नायदो बस्क' बर'नि इउटिउब चेनेलाव हाय वेलकाम टू माय बस्क' बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दा थुदो जों मोनसे हाजोआव आङो दिनै हाजोखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बे आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोना नायलां वो देखो क्या देख रहे हैं मजा मजा नायदो मोनफैबाय मोनफैनायालाय हाजोआव थुदो लेट्स गो स्टार्ट आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ साबस्क्राइब खालामथार आरो फुराना साबस्क्राइबार बा लाइक खालामदो नाय भिउखौ नाय जिरि जिरि बोहैलांदों दैसाया जिरि जिरि बोहैलांदों ना लोगोफोर नायदो निहिलै जिरि जिरि बोहैलांदों जिरि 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 नै हाजोआ मोनफैबाय आरोना लोगोफोर दायो बे हाजोआव गाखोहैगोन आङो नायदो जंगल के पास क्या हो गया हमारा दिन खराब हो गया हाजोआव गाखोदों हाजोआव लोगोफोर बे सेर सेर थांबाय थागोन आरोना जेसिबिजों बहुद खस्थ' नायदो लोगोफोर हाजो बियो गोजौआव गाखोगोन नै जाबायदि खस्थ' बेखौ लामा बानायदों नै ओइ बे हाग्राजोंनो थांगोन ओइजों नै हाजोजों बेखौनो ओमफ्राय नै गाहाया बेसे गाहाय नै एखौ लामा बानायगासिनो नायबानो जाबाय लामा बानायबोगासिनो बे
लामा हाजोआव दावखोगासिनो लोगोफोर मोनफैबाय जों हाजोआव नायदो मोनफैबाय गोजौथार मानखोलांगासिनो गोजौ मानखोलांगासिनो जोङो नाय जेसिबि दं उनावहाय लोगोफोर येलो हाजोनि मानसिफोरलै बिसोरो हाजो सेराव थाग्राफोर क्या करते हैं आप लोग बोलो हाँ आ जाओ हम लोग आ गया ऊपर में आ गया हाजो गोजौआव फैदों जोङो नै हाजो गोजौआव ओह माय गॉड ये लुक देखो कैसा देख रहे हैं व्यू बहुत अच्छा व्यू है व्यू देखो क्या अच्छा व्यू है हमको तो देखते जाओ यार कितना अच्छा व्यू दंदार बा दन्दरा गासालै लोगोफोर हाजो गोजौआव नायदो आ गया बादशाह लोग ओ लोग आ जाओ बेबी आ जाओ देखो उस तरह जाएगा हम उस रास्ता से जाएगा देखो सब जंगल है जंगल देखते जाओ आप लोग ये है रास्ता हम उसको रास्ता बनाने के लिए आ गया देखो आ गया हम चलो मोजां ना लोगोफोर हाग्रा गेजेर हाजो गोजौ आरोना नायदो दन्दर आरोना बियो नाय दन्दर लोगोफोर दन्दर जेसिबि दंबावो मोनसे ये रहा है जेसीबी जंगल के पास ये रहा है जंगल के पास जेसीबी से वो आ रहा है ऊपर से आ रहा है ओ ड्राइवर लामा बानायदों जोंना ब्र'आ ना लामा बानायदों ब्र'आ लामा बानायदों उस रास्ता को बे लामा गाज्रिखौनो बे लामा बानायदों साफानो नायदो बेस्रा बेसे खस्थ' लामा बानायदों हाजो गोजौ आयु नाय बेसे गाहाय खोमसिबो नुयोलै नाय बेखौनो लामा मोजां फोसावलांगोन आरोना फैयै मोनफैदों बेसेबा गाहायनिफ्राय मोनफैबाय हौवा ये रहा हम जंगल के पीछे आ गया हाजोआव गाखोबोबाय नै आरो ओरैहाय बेजों लामा बानायगोन आरोना जंगल के पीछे आ गया हम नायलांबाय थादो ना मा होनो बेजों लामा बानायलांगोन मा हाग्रा गोजा गासैजोंबो नायजोब ये रहा जंगली हेलो गाइस हाजोखौ नायदो बेनो हाजो आरोना